खुलुमबाय जोंनि बिएम सोदोबसिनि गासिबो नायगिरि आरो आंगोनि आंगो लोगोफोर रायजो राजाफोर नोंथांमोना मोनसे भिडिअखौ बुंगासिनो दङ माने खायसे गोबां बुरजा भिउ थांखाबाय बे भिडिअआ मिथिबायना 3 लाखसोनि बारबाय भिउआ ओमफ्राय बे भिडिअनि सायावहाय आंखौसो दाय होदों बेखौ आं बानायाखै रायजो राजाफोर बे भिडिअखौ बानायदों एनिथिं एमजेआसो एनिथिं एमजेआ बे एक्सटेन्ड जानाय समाव दंमोन आरो बे एनिथिं एमजेआ बे समाव लाइभ होदोंमोन आरो लोगोसे बे लाइभ होनाय भिडिअखौ बिथांनि सिगाङाव सोरबा गसाइगावनि मानसिया दाननो खोन्थादोंमोन ओमफ्राय बेनि गेजेराव बे आंखौ डाउनलड खालामहोनानै आंखौ आपल'ड खालामनो होदोंमोन फेसबुकआवहाय आं बेखौ आपल'ड खालामदों फेसबुकआव मिथिबायना सोरबा सासे बबेनिबा प्रफेसर ना सोर मा होनदोंमोनथाय बे मानसिया खामानि मावोमोन जाहैदों बहाबा ओमफ्राय दा बे मानसिया एक्सटेन्ड खालामनानै बे सासे बोरायखौ गालांदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बे भिडिअखौ लाइभ होनायावहाय बिथाङा आंनो खोन्थाहरबाय आं बेखौ डाउनलड खालामनानै आपल'ड खालामबाय मानो होनबा बिथाङा आंखौ डाउनलड खालामनानै आपल'ड खालामफिननो होदों नालाय बिथांखौ डिलिट खालामनो थिनदोंमोन ना मादोंमोन आं आपल'ड खालामना होबाय आं बेयाव लिरना होदों अलरेडि क्रेडिट एनिथिं एमजे होननानै बाट मानसिफ्रा मानो बुजिया बेखौ आं बानायाखैथ' माबालायनो आंखौसो बुंबाय जेनेबा बे प्रकाशआ भिडिअ बानायनोल' रोंगौ मदद खालामनो रोङा बे समाव भिडिअ बानायस्लायस्लाय गारि नागिरना होमोन ना स' भइसखौ खोनासंब्रा मोजाङै आंनि नङाथ' बे भइसआ एनिथिं एमजेनिसोब्रा ब्रादारमोन नोंथांमोना सिनायाखै नामा भइसफोरखौ आंनि भइसआ माबायदि बिनि भइसआ माबायदि आरो लिरनानै होखादों गोजौआवहाय एनिथिं एमजे अके कमेन्टआवथ' कमेन्ट गोबां ओरैबायदि बुंखादोंना एकदम माने आंखौ बुंनाब्रा डाइरेक्टलि बे भिडिअ बानायग्राखौ बुं मिथिबायना भिडिअ बानायग्राया बेवहाय दङ लिरनानै होखादों एनिथिं एमजे होननानै मानो आंखौलाय बुंदों रावखौ भइसखौ सिनायला नामा आंनि भइसआ माबायदि बिनि भइसआ माबायदि बे भिडिअ बानायग्रानि भइसआ माबायदि आंनि भइसआ माबायदि बेखौ सिनायला नामा जेबो डिफारेन्स गैला नामा हा थांना नायफिन आं भिडिअनि लिंक्सखौ गाहायाव होगासिनो दङ मिथिबायना डिसक्रिपसनाव होगोन आङो बे भिडिअखौ जाय भिडिअनि सायाव आं भिडिअखौ बानायदों दायो भिडिअखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होगोन नायफिनबा जाबाय भइसखौ खोनासं आरो बेखौ शेयार खालामनानै बे प्रकाश नार्जारिया खालि माने भिडिअल' बानायनो रोंगौ खमसे खम बे भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनानै मददथ' खालामोन ना बे प्रकाश नार्जारि नङा खुलुमबाय बे प्रकाश नार्जारि नङा बियो गुबुनसो बे जाबाय जोंहा एनिथिं एमजे जा इउटिउबारा बै समावहाय बे भिडिअ बानायनायमोन बेसेबांबा गोबाव समनि बियो बाट दासिमबो बेखौनो शेयार खालामनानै कमेन्ट खालामना होयो जायनि जाहोनाव आं बेखौ खोनासंनो बानानै भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय मिथिबायना आं बाबाय बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय आं नङा बियो मिथिबायना आं क्लियारिफाइ होखाबाय मिथिबायना बेयाव महर देखायगोन ना देखायाखै आंबो मिथिया डाइरेक्टलि जास्ट बिथाङा आंखौ बुंनायलाय आं डाउनलड खालामबाय लाइभ एक्सटेन्ड जादों होनना बुंनाय ससे नायबाय आङो अ माय गड मा जालायखो जाथाय होननानै आङो डाइरेक्ट होबाय जोबजासिम आङो कन्टिनिउ नायाखैमोन आं बे भिडिअखौ महर देखायखायाखै दां ओंखायनो बेवहाय माने आंखौ होनदों खिन्थु भइसखौ नोंथांमोना सिनायनो मोनासै आं बेखौनो दुखु नांबाय ना बुंनो होनासो बुंदों बेखौ आं मिथिला बेवहाय गासिबो माने भिडिअ बानायग्राखौ दाय होजोबदों आरो ना खिन्थु आं नङा भिडिअ बानायग्राया दे रायजो राजाफोर आंनि आंगोनि आंगो लोगोफोर आंनि फंबायमोन बिदामोन बेखौ एनिथिं एमजेआसो बानायदों आरो बेखौ आङो बानायनो सानबाय थादोंमोन बाट गेजेर खन्द'आव आं सिरि जाबायमोन मानो होनबा आं बानायनोबो नागिरदोंमोन बिनि सायाव भिडिअ खिन्थु कमेन्ट खालामनाय मानाया बन्द' जाथ'बायमोन आरो दायो आं शेयार खालामफिननाय नुलायबाय आरो कमेन्ट खालामनाय नुफिनबाय नोंथांमोना थांनानै कमेन्टआव नायहैनो हागोन ओरैबायदि बुंदों भिडिअ बानायग्राखौ कमेन्ट खालामो भिडिअ खालामनोल' टाइम दङ मदद बिनो टाइम गैया मा बिनो टाइम गैया ओरै थोरै आरोना आंनि हिसाबाव बेवहाय मदद बिग्राया बेवहाय भिडिअ बानायनानै मदद बिदोंमोनदां बियो आंनि हिसाबाव बे मदद बिदों सोरनावबा ओमफ्राय बिनि गेजेराव भिडिअ बानायग्राखौ मदद बियाखै मायाखै होननाया गोरोन्थि जादोंदां आंनिबा मानो होनबा बेवहाय भिडिअ बानायनाया मदद बिखादों बाट आं नङा दे भिडिअ बानायग्राया मिथिबायना आं बेवहाय भिडिअ बानायाखै आंनि रावखौ मोजाङै गोसो होनानै खोनासं बिनि रावखौ गोसो होनानै खोनासं बेबायदि बुंनाङा दुखु मोनोब्रा बुजियाबा रावखौ माने हमनो हायाखैब्ला सोंजायो आरोना बाट डाइरेक्टलि बेफोरबायदि बुंनाङा माबा मोनसे जेनेबा जे बुंनो आंनि प्रकाश नार्जारि इउटिउबाव बा बिएम सोदोब चेनेलाव बा प्रकाश नार्जारि इउटिउबनि फेसबुकनि पेजाव जुदि आपल'ड खालामबानो आंनि भइस जागोन बेथ' नङाना सम सम गुबुननिबोथ' भइस जागोन ना दा आंनि फेसबुक पेजावहाय बा आंनि इउटिउबाव जुदि आं भिडिअ आपल'ड खालामदोंब्ला बे रावखौ खोनासंग्रो सिनायग्रो सोरनि राव सोरनि भइस बेयाव भिडिअ आपल'ड खालामबानोखि ओइ प्रकाश नार्जारिनि चेनेलसो बियो प्रकाश नार्जारिनि भइस आपल'ड जागोन अराय सम बेथ' नङाना सामटाइम सोरनिबाबो भइस आपल'ड जानो हागौ ना रायजो राजाफोर नंगौना नङा बिनिखायनो आं बुंगोन बे भिडिअआ आंनि नङा बे एनिथिं एमजेनि भिडिअ बेखौ एनिथिं एमजेआ रेकर्ड खालामदोंमोन
बेखौ माने लाइव स्ट्रिमिं खालामदोंमोन आरो बियो आंखौ बुंदोंमोन कि बे भिडिअखौ फेसबुकाव आपल'ड खालामना हो नों रि-आपल'ड खालामना हो आंखौ भिडिअ डिलिट खालामनो हो थिनदों होननानै बुंदोंमोन बियो ओमफ्राय बिनि गेजेराव आं बे भिडिअखौ आपल'ड खालामनानै होफिनदों मिथिबायना आं दा नोंथांमोननि सायाव डिसक्रिपसनाव होना होगोन आरो कमेन्ट सेक्सनावबो आं होनानै होगोन बे भिडिअखौनो बुंदों रायजो राजाफोर नोंथांमोना जाहाथे आंखौ साननाङा बे आं नङा मिथिबायना बे आं नङा दै नोंथांमोना जाहाथे आंखौ साननाङा बे आं नङा बे एनिथिं एमजेनि भिडिअ आं बेखौ रेकर्ड खालामाखै रायजो राजाफोर आं एनिथिं एमजेनि रिक्वेस्टआव आं बे भिडिअखौ आपल'डसो खालामना होदोंमोन रायजो राजाफोर अननानै आंखौ साननो नाङा आं बे भिडिअखौ बानायाखै मिथिबायना आं थानायबाथ' आं माबा मोनसे बाबो मददखौ आं खालामखागौमोन आरो लोगोसे थेंक इउ स' माच नोंथांमोना भइसखौ मोजाङै खोनासङालासिनो जे गुबुननि भइसखौ आंनि भइस होननानै शेयार खालामनानै बुंलाबायनाय जानला मोनला बेबायदि माब्लाबो खालामना बुंनो मोन्दों होननानै बुंलाबायनाङा बुंनोथ' मोनखायाखैनोमोन बेथ' बुंनो हानाय माबायानो गैखाया मानो होनबा आंनि भइसआनो नङा गुबुननिसो आरो आङो डिसक्रिपसनानो होखादों एनिथिं एमजे भिडिअ क्रेडिट टु एनिथिं एमजे होखादों आङो अब्ला मानोथो बेफोरखौ नङा होमबा बेसेबांबा भिउ जाबायलै बे भिडिअआ बिराद बुरजा शेयार जादों स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे आं बेखौ खेबसेबो बुंबावनि बे भिडिअआ आंनि नङा बे भिडिअआ एनिथिं एमजेनिसो एनिथिं एमजेआसो बे भिडिअखौ एक्सिडेन्ट जानायखौ खालामदोंमोन आरो बिनि गेजेराव एक्सिडेन्ट लाइभ भिडिअखौ खालामदोंमोन आरो बे आंखौ रि-आपल'ड होनो थाखायसो आं बेखौ रि-आपल'ड खालामदों बेखौ नोंथांमोना आंखौ साननानै आंखौ गाज्रि बुंनाङा नोंथांमोना जुदि बुंनोब्ला एनिथिं एमजेखौ बुंबानो जाबाय आंखौ बुंनाङा बे आंनि भिडिअ नङा आं जास्ट आपल'डसो खालामना होदों रि-आपल'ड खुलुमबाय रायजो राजाफोर